করিয়া দিয়ে গ্রহণ করে নেবেন। আমরা মন্ত্রী মহোদয় আবার দল খাবাই খুবাই লামসগো গুবুন পার্টিनि जिनियारो तिब्रामथा फाइनेरना जों खाबाय खुबाय लामसगो बिजेपिनि जिनि तिब्रामथा फाइनेरना जों खाबाय खुबाय लामसगो मातारबारि 32 मण्डलनि कायसा कार्यकारी बरक आं दिनै अर जागायाव मण्डल जे मण्डलनि जे सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास हमानी न जे नाई 2021-22 निसिमी आं मण्डल दङ मण्डलनि दंमानि बिसिङावनो सबका साथ सबका विश्वास सबका प्रयासनि ओ सामनो आं उल्टा खालायनुगैनो दिनै महाराजा बनि जे सामों दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जे सामों थांमानि आबनो नुगैनो हामजागैनो आं महारानी यागो आं दंखायजाखा आं बनो बनि जे दागिमों बनो आं पूर्ण खायनि बिजेपि मण्डलनि खरकसा आदं दिनै 21 नं महारानी चेलागा केन्द्रनि कायसा इंडिपेंडेंस बासाबो आं विगत 2021 सालाव जे बासाखा बासावन बिसिंते आरो যথেষ্ট आं जनसाधारण सापर्ट माखा अनेकजन बिजेपि कार्यकारी तारानो बरक हामजाया सेनि बागै जों आबनो जों माने आलादा इंडिपेंडेंट बासानायनि बाध्यता आंखा दिनै आरो एलाकानि जे उन्नयन कर्मसूची जे कार्यकारी खायजाक माने आबो कोनो बास्तबायित खायजाया ताबो पर्यन्त खायनाय बाकी अनेक दंख दिनै आरो जागाव एमडीसी सम्राट जमातिया दङ बबो कोनो कार्यकारी खायया दिनै आरो एमडीसी तिब्रामथानि तरफ থেকে কোনো পরীক্ষ ताबो जों जे 2026 सालाव दिनै जे बुबगानि नेतृत्वके तो आरो कैंडिडेट रजाखांके आबनो जों जयजक्त खायै जों रहनाय बुबागानानि जे थानसानि मारि ओ थानसानि मारियाव जों जत दंनाय जत आरो जे बुतार दंनाय रहनो बां जत गयनाय दिनै जे 20 तारिखनि जे प्रग्राम बुबागानि जे प्रग्राम आरो प्रग्राम जों जत सामिल मोयनाय अबो हिंसायनो जतनो हामबाय 21 महारानी जालागांनि इंडिपेंडेंटनि आं विगत 2021 सालाव आरो प्रार्थी बासावता खरक बसु जयनिं खायके दिनै आरो 1400 बुता खायखा अब ताबक तै तंख चिनि ताबक इरो तो तिनि लिडारशिप जयनिं खायको 20 तारिख बुबागानि तुइनानि बाजारो आरो जागाव बुबागानि प्रग्राम आरो प्रग्रामाव जतनो सामिल दिनै खरक बसु लिडारशिप जयनिं खायखा दिनै इरो आया 8 जन मतन खायखा बाद बाकी दिनै जे बुटार तंनाय जतनो 20 तारिख लांनाय थानाय जों आरो